खैराबारि फावथिनासालियाव 35थि मुंख्लं सान फालिदों। गावनि बेसेनगोनां जिउखौ आलादा रायजो नागिरनायाव बावसोमबोनाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनानै 35थि मुंख्लं सानखौ CCBI आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला खैराबारिनि फावथिनासालियाव फालिदों। NDFB नि मुंख्लं बि बाम्बुराजों लोगोसे गोबां मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै 2 मुंख्लं नखरनि सोद्रोमा आरो माखासे CCBI आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहा बाहागो लानानै बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावो तरुन मोसाहारि, धीरेन बर', प्रेस मोसाहारि, दि हारिमु, दि बानस, मुंख्लं नखरनि सोद्रोमा आरो हाबाफारियाव बाहागो लानाय माखासे एक्स NDFB बिथांमोनहा। बे समाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि दि हारिमुनि खौरांगिरिनिसिम फोरमायनाय राव। दिनै जों 35थि मुंख्लं सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि नैबे रंगमन्चआव जोङो खुंफुंदों आरो दिनै जों गोसोखांदों NDFB नि गोलाव समनि हंग्रामाव जाय बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जों दिनै दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जोङो श्रद्धा खालामनानै जोङो बिबार बावदों आरो जोङो बेखौनो सावरायनो इच्छा खालामदों मुंख्लंफोरा जोंखौ मा फोरोंलांनाय आरो मुंख्लंफोरा जोंखौ मानि थाखाय मुंख्लं जानाय आरो मुंख्लंफोरा दिनै थांनानै थानाय बुहुमनि बिखायाव थांनानै थानाय बर' माहारिखौ मा हास्थायदों मा लुगैदों बेफोरनि गासै सोमोन्दै जोङो सावरायमेलाव जोङो सावरायलांगोन। दिनै आं बेखौसो खावलायनो इच्छा खालामदों जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा हाथियार थासेयावबो गुबुनखौ गावनानै सिथारनो हासेयावबो गोबाङा गुबुनखौ बेबायदि इनाय अनागारि खालामालासेनो गावनि जिउखौनो बावलांदों आरो बिनि ओंथिया बेनो हारिखौ अननाय, हारिखौ मोजां मोननाय आरो बुहुमनि बिखायाव बर' हारिखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै गावनि हायावनो गावनि सिमायावनो देदगा गोदगायै बर' बायदि थांनानै थानो हानाय बै सिमांखौनो लानानै बे सान्थौ आरो सानस्रिखौनो लानानै जोंनि मुंख्लंफ्रा रोजा रोजा बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदों। जोङो सोरबा सरकारखौ माबा मोनसे जोङो बुंनो थाङाखै, माबा मोनसे मोननो थाखाय जोंनि मुंख्लंफ्रा गावनि जिउखौ बावाखै, हारिया थांनानै थानो थाखाय जिउखौ बावदों। नाथाय मुंख्लंफोरखौ जों सिनायथि होनो नांगोन, मुंख्लंफोरखौ सरकाराबो बुजिनो नांगोन आरो जोंनि बारग' NDFB निफ्राय जोङो नाजागासिनो दङ जेसेबांखिनि जोंनि मार्टियार्सफोर दङ गासै मार्टियार्सफोरखौ जोङो मान सन्मान होनानै रिकगनाइज होनो नागिरदों। दिनै आर्मि पुलिसफ्रासो भेरिफिकेसन खालामगासिनो दङ जोंनि मुंख्लंफोरखौ। बेयाव जों अतिरत्त लासिं सिं सोरबा गावसोर बबेबा समावहा आर्मि पुलिसजोंनो दाङाबाजि जानानै गावलायनानै थैबाय आरो बिथांमोनानो दिनै जोंनि मार्टियार्सफोरखौ सार्भे खालामबाय थानाया भेरिफिकेसन खालामबाय थानाया बे लासिं सिंनि बाथ्रा। बेनिखायनो जों बर' रायजो राजाफ्रानो जोंनि मुंख्लं नखरफोरखौ सिक्रिटि होनांगोन, जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जोङो रिकगनाइज होनांगोन जे बिथांनि गथ'आ बा सोरनिबा हौवाया बा सोरनिबा हिन्जावा बा सोरनिबा बिफाया सोरनिबा बिमाया जेन हारिनि थाखायनो जिउ बावबाय बेखौ जोङो सिक्रिटि होनांगोन, बेखौ जोङो रिकगनाइज होनांगोन। फैबाय थानाय समाव जोंनि एक्स NDFB इउनाइटेड फराम आरो CCBI नि नाजानायाव जोङो गासै जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो रिकगनाइज होनो थांगासिनो दङ। जायफोरा जेलाव दङ बिथांमोनाबो गोथां मुंख्लं बेखौ जोङो फोरमायो। दिनैसिम जोङो नाजागासिनो दङ जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों नाजागासिनो दङ। थेवबो नाजासेयावबो जों दिनैसिम बेखौ मावफुंख'नो हायाखै। फैबाय थानाय समाव आखा आरो मिजिं लाखिदों रायजोफोरनि सहाय, रायजोफोरनि गोहो बोलो आरो रायजोफोरनि अनसायनायाव, रायजोफोरनि मददआव फैबाय थानाय समाव जेसेबां जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनाबो दिनै मुंख्लं सानखौ जोबथेसालियाव थानानैनो फालिदों आरो जोङो दुखु फोरमायहरदों गोथां मुंख्लं बिथांमोननिसिमबो जोंनि अननाय खुलुमनाय आरो जोंनि सिबिनायखौ बिथांमोननिसिमबो जोङो जासिहरदों। आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे मुंख्लं साना जोंहा 34 बोसोर जोङो खुंबोबाय, देग्लायदों 35 बोसोर आरो बे मुंख्लं सानखौ गिबि मुंख्लं बि बाम्बुरगोरा
बिथां मुंख्लं जाजेननायनिफ्रायनो रोजा रोजा मुंख्लंफोरखौ सरजाबफानानै दिनैनि 14 सेप्तेम्बराव जोङो मुंख्लं सान फालिबोदों। नाथाय दुखुनांथावै माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों। मोनथिखा हसिखा जेन 14 सेप्तेम्बरा मार्टियार्स डे बेखौ मोनथिखा हसिखा गुबुन गुबुन पार्टिफ्रा दिनै गुबुन गुबुन राजनितिक हान्जाफ्रा दिनै आलादा आलादा हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों आरो बिनि नोजोरखौ जोङो बोदों जेन मुंख्लं सान 14 सेप्तेम्बर मुंख्लं सानखौ अबेबा खनाथिं खोबथेना दोननो नागिरदों नामा। दिनै गावजों गाव नासयलायनायाथ' बर' जाथिनाव जोबखायाखै। मुंख्लंफोरखौबो दिनै माखासे पलिटिकेल पार्टिफ्रा नासयनो आरो मुगैनो बिथांमोनाबो नागाराखै। बरंस बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौबो बाक्सायाव सोलिफुबाय थानाय मार्टियार्स डे अबजारभेशनाव आलासि महरै हांख्रायदों। थेवबो मोनथिसेयावबो हांख्रायसेयावबो बिथांमोना दिनै गुबुन आलादा हाबाफारि लादों। 10 लाख बिफां गायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांदों। दिनै बेफोरो दुखुनांथावना आरो लासिंसिं। जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान सन्मान होनो रोङा बे हारिया पृथिबिनि बिखानिफ्राय जोबस्रांलाङो होननानैहा जोंनि गोदोर गोदोर लिडारफ्रानो लेक्सार होयो। दा अब्ला बिथांमोना खुगायाव बुङो मोनसे मावो मोनसे। बेनिखायनो आं बेखौसो एपिल खालामगोन, बेखौसो आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा राजनितिक लिडारानो जा, धोरोम खान्थिनि लिडारानो जा, बा समाज सिबियारियानो जा, बा फरायसा फरायसुलियानो जा, फैबाय थानाय समाव जाहाथे जों मुंख्लंफोरखौ मान सन्मान होनो रोङो। फैबाय थानाय समाव जाहाथे 14 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै जोङो गाजा गोमजायै अबजारभेशन खालामनो हायो, बेखौनो आं मिजिंथिबाय। थेंक इउ।